What is the condition? What is the condition they have made with our bus? Hey लोगोफोर, एक्चुअली जोंनिया दिनै बीच कलेजनि बर' फरायसाफोरा मोनसे पिकनिकनि एरेन्ज खालामदों आरो बे पिकनिकआव आंबो दिनै थांफानो सानदों आरो ज' नै बे गस्लाखौ आं मैया बायदोंमोन स्पर्टिं माबायदि नुदोंथाय बेखौ बायदोंमोन आङो only 250 ल' लादों आरो बेयाव लिरनाय दङ 09 captain top secret ओके दा गालांनो Come on with me baby Never ever leave without me Baby now let me warm you up Oh baby please let me love you much Baby baby don't be cold I will warm you Every day I reach out swing as a heart baby Good morning guys गासिखौबो आंनि दिनै बर' मिक्सार इउटिउब चेनेलाव बरायबाय एक्चुअली जों दिनै जोंनि बीच कलेजनिफ्राय जोङो पिकनिक जानो थांनायदों मा जायगा होनदों भैरबकुन्द जों दा भैरबकुन्द थांनो नागिरदों खिन्थु मोनसे प्रब्लेम जाबाय मा बेखिनि माने जोबोद गोलाव 1 किल'मिटार 2 किल'मिटार जागोन ट्रेफिक जाम जानानै दङ जों मटामटियाव 1 घन्टासो मटामटि नेबायानो जों माला सहैबावनांगौ जोङो जोबोद चिन्तायाव जानानै दङ आरो दा जोंहा दायो बोजा सहैनांगौ जोंनिया ओरैनोथ' भैरबकुन्द बरपेटा रडनिफ्राय 5 घन्टासो लायो दा 5 घन्टायाव जों दा बेसिम सहैगोन ना सहैया जोंहा सहैगोन ना सहैया एसे सिन्था जानानै दंमोन आरो नाथाय जोंनिया ड्राइभारा एसे खायदा बोराय बाहायनानै बे ट्रेफिक जामखौ बारनो हानायसै आरो ज' रोजा रोजा साबायखर थाबाय ड्राइभार बिथांनिसिमबो Baby now, let me warm you up Baby please, let me love you much Come on with me baby Never ever भैरबकुन्द मोनथारबाय भैरबकुन्द फाइनालि जों दायो मोनफैबाय भैरबकुन्द दायो मोनफैबाय लोगोफोर भैरबकुन्द पिकनिक स्पट माबायदि मोनदों बस Ole mole. Ya, गला माबायदि मोनदों बुहुत मोजां मोनदों आगोलाव फैखांबायमोन बेनिखायनो नोंथांमोननो जायगाखौ खिन्थिला आङो जायगाया ओरै जेबो गैया बे हाजो दैमायानोसै पिकनिक स्पट नालाय बेनिखायनो बे मैगं हानायफोरखौ नायसाबदो आरो एसे जा मैगं हागासिनो सामब्राम दुन्दिया गार्लिक मुंफोर सायगासिनो बेरायनो चान्स मोनाखै दा सायखांनानै जों बेरायनोसै Now, let me warm you up Baby please, let me love you much Come on बेबादिनो सोरबा सिख्लाफोरा मैगं सायदों आरो सोरबा गसंना दं ओरैनो आरो बैथिं आदामोना बेदर संगासिनो आरो जोंहा सेंग्राफोरा नै अमा बेदर सावगासिनो गोथाव आथिं खोमा मेजेम गासिबो सावगासिनो आरो बहाय नै बरिया गोथाव आरो नै जोंनिया अमा बेदर संगासिनो आदामोना 15 केजि अमा बेखौ सा 30 जना जागोन अमा बेदर 15 केजिखौ आरो सा 15सो दाउ बेदर जागोन बरिया नै जोंनि आदाया बरिया फ्राय खालामगासिनो अमा बेदरखौ नै जाथाव बरिया नाइस बै उनाव जोंनि आदामोना दा बेदर संगासिनो आरो जोंनि लोगोफोरा बेदर जागासिनो दायो आं एसे साइडआव फैनानै एसे ब्लग बानायदों दा आंनि बै उनथिं नुहुरनाया जाहैबाय भैरबकुन्दनि हाजो बेनि गाहायावनो जों पिकनिक जादों बैथिं दा मोनसे बिराद दुखुनांथाव खोथाया मा बे पिकनिक स्पटआव ओरैबायदि खि दोङो नोंथांमोना फैब्ला माने मुगैगोन आरो ना ओंखाम जानो एसे मुगैनाय मोनगोन आं आवगोलानो बे भैरबकुन्दनि एसे भिडिअ बानायखांबाय नोंथांमोना नायाखैब्ला आं डिसक्रिपसनाव लिंक होगोन नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय दानिया जाखां लोंखां एसे फट' लाबाय फट' शुट खालामबाय बेनिफ्राय भिडिअ बांद्राय शुट खालामनाय जायासै नै जोंनि गारिखौ भैरबकुन्दआव फैनायाव सोरबा अन्थाइजों खुबैना गालांदों ज' नै जों बुंनो थाङा बे सोरनि खामानि जों रावखौबो दसियाबो बाट बेबायदि जुदि जाबाय थायोबा टुरिज्म जिथु जायो जोंनि टुरिस्ट डेभेलपमेन्ट बोरै जागोन जों एज ए टुरिस्ट फैदोंमोन भैरबकुन्दआव फ्रम सिमलागुरि बाट सी व्हाट इज द कंडीशन
what is the condition they have made with our bus? See the condition. They have thrown a pelter. I mean the stone pelter. एक्चुअली बे जाथाया दाखालिनो जादोंमोन 16 फेब्रुवारियाव बे ग्लासखौ जोंनिखौ सोर खबिरखौ जों नुस्लाब मोनासै आरो ग्लास बायनायनि जाउनावबो जों रावखौबो सिनायहरासै सोर माबायदि खालामलांखो स' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे सानखालि जोंहा फुं समनिफ्रायनो ट्रेफिक जामनिफ्राय लानानै मोनासिम बायदिसिना गाज्रि जाथायजों मोगा मोगि जानांदों जियानो जाथों मानो लोगोफोर जोंबो मिथिलिया सोर बिदि खालामलांखो बेनिखायनो नोंथांमोनाबो जेबो रावखौबो सन्देह दा खालामसै रावखौबो गाज्रि दा